सारिदुवार टु फालुपुं रोड नैबे सालबारियाव ओरैबायदि हामाय एक्सिडेन्ट जाबाय कार गंसे साबायस गाइसफोर साबायस होनदों साबायस जायफोरा आंनि ब्लगाव दिनै फैबाय गासैखौबो नमस्ते गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर दिनै नोंथांमोनहा लोगो मोनसे गोदान ओरैबायदि स्पेसियेल सुपार माने ब्लग लानानै फैबाय गाइसफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां गाइसफोर आरो नोंथांमोन बयखौबो हामबायनानै नोंथांमोना आंनि चेनेलावहाय 489K साबसक्राइबार खालामनायनि थाखाय बेनिफ्राय गाइसफोर दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै जोङो ओरैबायदि मोनसे स्पेसियेल ब्लग लाबोनो नागिरदों ना थारमाने गाइस मा होननानै बुङो दिनैहाय एसे लं जार्नि थांनो नागिरदों आरोना गाइसफोर बेनिफ्राय एसे साफा सुफा जाबाय एसे मोखां सोखां बायदिसिना सुबाय बेनिफ्राय दायो मबाइल चेन्ज खालामनांगौ गाइसफोर गारिखौ मबाइल चेन्ज खालामनानै गोदान मबाइल सोआबाथ' जेनेबा बहुद लं जार्नि थांगोन नालाय गाइसफोर मा होनना बुंनो गारियाबो बोराय आंनिया निन्जाया उपाय गैया बोरैबा लामा सामा माबा मोनसे जाबा फेमिलि थांगोन नालाय बेनिखायनो मबाइलखौ चेन्ज खालामना लाग्रोनोसै गाइसफोर बेनिफ्राय थांनोसै गाइसफोर नोंथांमोना ब्लगाव आसा खालामो नोंथांमोना ब्लगाव इन्टारेस्ट नांगोन आरो गाइसफोर मा होननानै बुंनो आंनिया चेनेला मा जाखो गाइसफोर 489K निफ्रायनो बांला माथो नङा एक्चुअलि गाइसफोर 489 ब्लाबो 489K होननानै हमना लायो गाइसफोर बिदि साननानै ब्लगखौ कन्टिनिउ खालामगासिनो गाइसफोर मा खालामनो उपाय गैया ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामदों खालामा नङा गोबां सापर्ट खालामदों बरबद थैनोबाद गाइसफोरा सापर्ट खालामलांबाय दा गाइसफोर दायो जोङो ओंखारनोसै दुगैनोसै गारि मबाइल चेन्ज खालामनोसै बेनिफ्राय जार्नि खालामनोसै बेनिफ्राय साबसक्राइब खालामदो गाइसफोर लगाव आंनि बेनो गाइस निन्जाया मजा आया सुपार एकदम सुपार एक्सप्रेस गोजान गोजान जायगायाव खारनो हायो गाइसफोर बेनो आंनिया बरिया टिउब खाथाबलायनाय नङाखाय ओइथिं फारसेथिं इन्डिकेटरानो गैबावलायासो गाइस र' मबाइल चेन्ज खालामना लानि र' दै मार' दै र' इखौ दांना दै र' ब्लग बानायनायफोराव फिसाजोफोराबो डिस्टार्बलै मा होनना बुंनो गाइस दै र' आं गारिखौ माबा खालामदों मा दै र' गोजान जायगायाव थांगोन नालाय गाइसफोर बेनिफ्रायनो माबाखौ एसे थिक खालामना लानांगौ जायो मबाइलफोरखौ एसे मोजां थिक खालामना लानांगौ जायो आरोना र' टिंटं थांना खालामनि र' दै मादै र' हेलौ थिग दंना गैया गारिफोरालाय ए नंना नङालै सुथिनोबो र' बेयावनो लखमसै आं बेयावनो नैबेखौ बख'नो होदों हिन्जावा नैबे टिउब खाथाबलायनायखौ बेखौ फाग्ला बेखौ बख'नो हायो बेसेबां साइज नुदों सुथिनोबो ओरैबायदि गोजान जायगायाव थांगोन नालाय गाइसफोर कुनु दिना माने फेमिलि हिसाबै लं राइड खालामफेराखै हमनानै ला 145 किल'मिटार गाइस वानखौ बाद होबानो जाबाय गाइस वानखौ बाद होनानै 45खौ हमबानो जाबाय नै बेबो बिराद दिसाव उसुबिदाथार आंनिया निन्जानि माबाया खुलिनो मादि खुलिगोन मादि मागोनसो जालायलाङो सुथिनोबो नैथिंबो ओरै खुलिनोसै र' हागोन ना हाया ओरैबायदि लेथ्रा जानानै दंना साफा खालामाखै 2 बोसोरसो जाबाय नामा गाइस मादिमोनथाय खुलिनायाबो ओरैसोमोन ना बावलायलांबाय ओत्तेरिगा सुथिनोबो गबाय बरिया बा ओरैबायदि लाव हरदों आथा सुथिनोबो गाइस नै गगासिनो आंना निन्जानि मबाइला बेखौ चेन्ज खालामनानै नैबे मोनसेखौ सोनांगौ सोनानै दायो रेडि अके जायै लोङै थांसै आरोना मा थांनो नोंसोर मा थांनो गारि नेदों नामा मबाइलखौ खेवनांगोन ना देलाय बेखौ खेवलाय आं लासिं बिदि खाथाबलाय थाङो निन्जा हामालै बिखुनजोफोरखौ बुंनो बिखुनजो माने मा बिखुनजो माने नोंनि बिमा बिखौनो बुंना लाबाय थायो नामा नैबे बुस्थुखौ खेवनो होबाय थादो आरो गाइस नैबे बुस्थुआ थारमाने बे बुस्थुखौ मानो खादो नैबे भाइजारा
थांजोब्बाय गाइस सापात बजाय होयो ओरै साइड सापात बजाय होनानै नैबेनि लकफोरा सेस जजोब्बाय दा बेखौ खेवनाय माने खाथां खुथां अनेक दावराव माबायासो माल गारि लोरि गेग्रेबनि आवासासो मोजांसिन जागोन बेखौ खेवनो लोगो लोगोनो बेखौनो खेवनो हाया बेखौ थाथ'दों बेखौ जिरायनो मबेयो आथा होनानै थागौमोन गैया बेयावसो आथा होदों खिन्थु नैबे जनायसो नै बेयो जनाय बे जबाय सेस गैला गाइस नैथिं इन्डिकेटर मोनसे गैलायलाया नै आंनिया निनजाया सयथिनिबो दे मालाबा पुलिसफोरजों होजाहां लाबो हेलमेटखौबो दाखालिसो गोदान बायदों गाइस नैबे हेलमेटखौ दाखालि गोदान बायनांगौ उपाय गैया पुलिसफोरा नङाबा होसोगासिनोमोन आंखौ नायलाय खेबसे गानदो नोंबो थांगोन मा थांगोन टाटानियाव होन हा मा थांगोन हा ओइथिं दादा नायनो थांगोन दाले गस्लाया दे होमबा गाइसफोर थांबाय थानोसै गामिनि लामाफोरखौ दा खैबार खिथिबाय थानो भिडिअआव डाइरेक्ट मेन लकेसनाव मा होनदों खाथियाव बुंबायब्रा एफा गोजानखौ खोनायो नामा एफा गोजाननिफ्राय खोनायो बिनियालाय खामानि गैया जा मादार इन्डिया मा बुंनो मिथिबाय ना गाइसफोर सोरबा इउटुबारालायनो माला फैसा लाना हायनानै इउटुबनि फैसाजों बिमानो खोरि होदोंनो फैसा होदोंनो सयथिनोबो गाइसफोर आंनियाबो जागोन र' सानसे दासो 489K जादों नालाय फायदो नै नुवाखै थावानो ख्लाबसो जाबाय थादों नै गैया थावानो गैया गाखोदोलै मा गाबबाय थायो आया मा जाखो Hello everyone deh guys deh hello deh hai deh nung ma thằng này hả गिर्जायाव नों मा थांनाय सना दादाखौ नायहैनाय दादाखौ दे मोजां था केमेरा खेबसै दे मोजां था फटक लानायानो जायासै केमेरा लानायानो जायासै ओरैबायदि हामा एक्सिडेन्ट जानाय नुबोबायना गाइसफोर खिन्थु आंना केमेराया अन नङामोन केमेरा माबा खालामबोआखैमोन आरोना खिन्थु थाबथायासै ओरैबायदि सेस खालि मानसिफोरा सयथिनोबो ना दालै नों उनाव बुंलाय गथ'सा गोनां दंना गथ'सा दंना बेनिखायनो नायासै आङो माबा सकफोर जागोन ना केटेरफोरखौनो ओरैनोबा जाखाया बेहा ओरैबायदि हामा नैबे फालुपुं रड गाइस फालुपुं रडआव सारिदुवार टु फालुपुं रड नैबे सालबारियाव ओरैबायदि हामा एक्सिडेन्ट जाबाय कार गंसे फुरा लुद्रा बुद्रा बिदि साल दंफांथिं लुद्रा बुद्रा थांखादों सयथिनोबो ओरैबायदि हामा नांबायना सयथिनोबो लाजिया बोराय बुरि जालायनानै बोराय बुरि जालायनानै सेल्फि लागासिनो गाइसफोर सालबारियाव सयथिनोबो बयथिंब्रा मैदेर मासे खम खि खारनांगोन सयथिनोबो ओरैनोबा गाइसफोर मा होननानै बुङो बेयाव एक्सिडेन्ट जानायखौ नुनानै बिराद हामा बोरैबा मोनबाय गाइस मिथिबाय ना सिङाव मानसिफोरा दोंजोबो मिथिबाय ना गोथैफोरा सिङाव दोंजोबो एकदम ओरैबायदि बोरैबा मोनबाय आङो एक्सुवेलि नायगौमोन आं मोजां भिडिअ खालामगौमोन खिन्थु फिसाजो दङ ना फिसाजो थानायखाय आङो माबा खालामासै ओरैनो खेथेर बागोन ना गथ'फोर गोरलै ना बेनिखाय माबा खालामासै आरोना गाइसफोर 68 किल'मिटार सलायबाय सयथिनोबो 68 किल'मिटार सलायबाय माने 68 किल'मिटार आरो 68 किल'मिटार थांबावनांगौसो गाइसफोर आयु बेनिफ्राय थांसै जोङो गाइसफोर माने थांनाया जाहैबाय जोङो थांनाया फिसालाखौसो नायहैनायमोन नालाय फिसालाखौ नायना हैबाय दे बाय होनना बुंदो दालि बाय होनना बुं बाय दिनैसो बाय होनफैदोला सयथिनोबो ब्लगाथ' एसेबां गिदिर जायासै गाइसफोर गरम ना मबाइल दिहुनबानो फिसाजोआ दिगदार खालामो सयथिनोबो मबाइल दिहुनबानो आरोखि फिसाजोआ दिगदार खालामो मबाइल लानो जाया नुवाखै नै दाबो नामायबावदोसो नै सयथिनोबो ओइ बायखौ मोजां बुंहरदो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामथारदो गाइसफोर अननानै आयै लोखिफोर सनाफोर दोरबिफोर साबस्क्राइब खालामथार दे थांसै गाइसफोर थांसै दिनै ब्लगा एसेबां मोजां जायासैलै गाइसफोर गरमजों माजों दै हारसिं हायबासो थिग जायोलै ब्लगफोरा
बै सेंग्रा सिख्ला लाइन मारनायफोरखौ खेबखुमानो मोजां जायो हारसिं हारसिं हायबासो दा फेमिलि दोङो नालाय बेफोरखौ खेबनो चान्स मोनासै गाइसफोर दे दिनदो